हेल' लोगोफोर, बे समाव मोननैसो गोदान खौरांफोर होनो नागिरदों आरो बे खौरांफोरनि सायाव नोंथांमोननो माखासेखौ डिसकास खालामनो लानाय जादों। दा बे हिसाबै फारि फारि नायलांदो, फैदो गोबाव खालामलिया। दा बाहाय मोननैसो आरो गोनांफोरखौल' बाहाय होनाय जागोन। दा फार्स्टआव नुनो मोननाय जागोन जे BP राजखान्थि हान्जाया दिनै उदालगुरियाव मोनसे मेल खुंदोंमोन आरो खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिथांमोना बुंदों दि सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाखौ बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलावनो सोसननांगौ होननानै बिथांमोना दाबि खालामदों आरो बिथांमोनजों लोगोसे PJACBM आफादाबो बे बाथ्राखौ एखेयैनो राव होफादों आरो दा नोंथांमोननो बेखौ आङो खौरांखौ स्क्रिनशट होनाय जादों। बे आंनि बाथ्रा नङा, नोंथांमोना नुदों। बिथांनि नैबे खौरां बिजोङाव होदों आरो बिनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होनाय जादों। नोंथांमोना बेयाव थांनानै मा बुंदों मोजाङै खोनासंनानै लाहै, जाहाथे साबसिनै मिथिनो हानाय जायो। दा बिनि सायावनो मोननैसो बाथ्रा नोंथांमोननि सिगाङाव बुंनो नागिरदों जे बर' कसारी अट'नमास बा वेलफेयार बा अट'नमास काउन्सिल बेजों ओमफ्राय बिनिफ्राय फारसेथिं जोंहा बर'आ जाखानानै थानाय जेखि BTC आरो दा गोदानै बेखौनो रिफर्म BTR खालामनाय, जेनेबा दा BTR मोनबाय। दा बे BTRजों जोंहा बे मोननैनि गेजेराव बेसेबां फाराग दङ बेखौ जोङो गावबा गावनो साननानै हायो। सोरबा सासेया बुंनाय बा सोरबा सासेया थिननायनि बेवहाय खोथा गैया। दा सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाया जोंनि बर'फोरनि BTRजों एखेयानोखा। फारसेथिं बेखौ दुलाराय बर' फरायसा आफाद एबा सुक्तिकारि बिथांमोना बेखौ मावगासिनोबो दंखायो फारसे हानजाया, आरो फारसेथिंजाय बेयाव BTRआव हाबफानो नाङा, बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव हाबै, जाहाथे BTRनि बायजोआव थानाय बर'फोरनि थाखाय बेखौ बानायनाय जादों। बयबो साफ्रोमबो मिथिगौ, बेखौ गोरलै बाथ्रा नङा। दा बे मोननै बिथिङावनि गेजेरावहाय बबेयाव हाबनाया साबसिन जागोन बै ओनसोलनि सुबुंफोरनि थाखाय, बे बाथ्राखौ आं बेवहाय बुंनो नागिरदों। दा बे बाथ्राखौ बुंनाया आं गोरलैयैनो बुंनो हायो, नोंथांमोनाबो साननानै नायबानो हायो जे बर'फोरा सिगाङाव BSc मोनबोदोंमोन एखे अट'नमास काउन्सिलनो, आरो बिनि अनगायैबो दासिम आसामाव बेबायदि एखे अट'नमास काउन्सिल जानानै दङ, जेरै राभा हाजं अट'नमास काउन्सिल, बेनिफ्राय मिसिं अट'नमास काउन्सिल आरो टिवा अट'नमास काउन्सिल, थेङाल कसारी अट'नमास काउन्सिल आरो सनवाल कसारी अट'नमास काउन्सिल। दा बैफोर अट'नमास काउन्सिल आरो बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल अर्थात BTC, बे मोननाय जेनाखि मोनलानो थांनाय बे मोननैनि गेजेराव नोंथांमोना नाहरबानो नुगोन बबे मोननैया जौगासिननाय, बे मोननैनि गेजेराव बबे मोनसेयाव साबसिनै मोनथायफोर मोननो हादोंमोन, साबसिनै खुंथायफोर मोननो हादोंमोन। थिग बेबादिनो आरो दा BTR बेनिफ्राय BTCनिफ्राय बांसिन देरबोदों। दा बेयाव बांसिन माखासे सोसननाय जादों, बेयो गोरलै बाथ्रा, सानफ्रोमबो नुगासिनो दंखायो, एकर्डआवनो दंखाजोबो रोखा रोखायै। दा बे हिसाबै दा मोननैनि गेजेराव बबेयाव हाबनाया साबसिन जागोन बेखौ बै ओनसोल मोननैनि रायजो राजाफ्रा साननांगौनि गोनांथि दङ। बेखौ जाहा-थाहा सोरबा दैदेनगिरिनि बुंनाय, सोरबा हानजानि बुंनाय बेयावनो सरसा खालामनानै थानाया थिग नङा। बेखौनो खावलायहरदों जाहाथे जथायै बबे मोनसेयाव हाबनाया साबसिन जागोन, जे गेदेराव थांनाया साबसिन जागोन ना उन्दैयाव फावसायनानै फैनाया साबसिन जागोन, दा बेखौ बै ओनसोलनि रायजो राजाफ्रा साननाया गोनांथि दङ। दा बे बेलायाव नोंथांमोना गोरोन्थि साननो हागौ माखासे बिथिंनि मानसिफ्रा जे बबेबा मोनसे राजखान्थियारि हानजाजों सोमोन्दो थानाय। दा बे बेलायाव बे नङा, बर'फोरनि जौगानायनि सायाव नोजोर बोहरनानै बे बाथ्राखौ बुंनाय जादों जे बबेबा मोनसे जोङो हाबायाव मावनांगौबा जोङो मोजांखौसो मावनांगौ, गोजौआव थांनो हानाय, जायखौ लायोबा हारिया जौगानाय लाबोनो हागोन, ओनसोला जौगानाय लाबोनो हागोन, बेयावसो हाबनो नांगोन। जेराव गाहायसिनाव थागोन, खम मोनगोन, बेफोराव जों थानानै लाब गैया। दा बे बाथ्राखौ बयबो मिथिगौ, साफ्रोमबोआनो नायबानो नुयो, सानबानो नुनो मोननाय जायो। दा बेखौ आं बुंदेरनाय जादों। बेनिफ्राय नुनो मोननाय जागोन 2 नाम्बार, एबसुआ दिनै बड'लेण्ड इउनिभारसिटिनि भाइस चेन्सेलरखौ लोगो हमदों होनदों फरायसाफोरनि दाबि बायदियै, जे बड'लेण्ड इउनिभारसिटिनि सिङाव थानाय फरायसालिमाफोरनि जोबथा सेमिस्टारनि आनजादखौ गुबुन गुबुन इउनिभारसिटिनि सिङाव थानाय कलेजफोरा जेरैबायदि 50% लानो नागिरदों, दा बे हिसाबैनो बड'लेण्ड इउनिभारसिटिनियाबो 50% लानांगौ होननानै दाबि खालामनाय बादियै बिथांमोनहा खावलायहैदों होनदों VC बिथांखौ, आरो मेम'रेन्डाम बा गोसोखांलाय होबोदों होनदों बिथांमोना। नोंथांमोननो बेखौ दिन्थिनाय जादों। दा बेजों लोगोसे नुनो मोननाय जागोन बारग' NDFB हानजाया क'अर्डिनेसन कमिटि फर BTR एकर्ड इमप्लिमेन्टेसन अफ एक्स NDFBनि जोहै BTR एकर्डनि दफा 9.2 आरो 9.3 बायदियै गासै केसफोरखौ NDFBनि जेसेबां केस जानानै दंमोन बिसोरखौ बोखांनायजों लोगोसे रिहेबिलिटेसनखौ थाबैनो होनांगौ होननानै बिथांमोना सोमावसारनायखौ नुनो मोनदों। बेनिफ्राय नुगोन हेफाजाब नांगौ। दा बे हेफाजाब नांगौआ नोंथांमोनहा नुदों
आंनि बाथ्रा नङा, नोंथांमोननो स्क्रिनशटआव दिन्थिनानै होनाय जादों। बाहाय नुगोन जे अनजालि आचार्य बिथाङा मंगलीय बर' फिसाफोरनि हायुङारि रादाब पेजआव बाहाय होदों, ग्रुपआव बेयाव नुगोन बिथांमोना होनाय बायदियै नुदों जे सासे आगुनि एनडिएफबिनि एनडिएफबिनि मावथि सोद्रोमा बिथाङा जोबोद गोब्राब थासारियाव गोग्लैनानै दङ होनदों, जे किडनि प्रब्लेम जानानै, आरो बिथांमोनहा रायजोफोरनिफ्राय जा हायो दानारि अनसुंथाइ बिदों। बे अनसुंथाइ बायदि बिथांमोना बिथांमोननि एकाउन्टनि डिटेल्स होदों। दा बे डिटेल्सआव बिथांमोना जा हायो थाइसे हरनो खावलायहरनाय जादों, जाहाथे मोजाङाव फैयो। दा बेखौनो आंबो नोंथांमोनखौ बेनि गेजेरजोंनो खावलायफादों, जाहाथे नायगिरि नोंथांमोनहाबो बिथांनि देहानि मोजांनि थाखाय आरो बिथांमोननि न'खरनि गाहामनि थाखाय बे हाबाफोरखौ मावो, जाहाथे अनसुंथाइ हरो, बेखौ खावलायहरनाय जाबाय। नोंथांमोना स्क्रिनशट खालामना लानो हानाय जागोन। बेनिफ्राय नुगोन बलिउडनि जाखांफुनाय फावखुंग्रि मिस्टि मुखार्जी बिथाङा गैलिया होनदों। खौरांनि बादिब्ला बिथाङा केट'डाइटजों 27 बोसोरावनो रुंसारि जालांबाय होनदों। दा बेनिफ्राय नुगोन नाम्बार 6, भारतनि DRDO अर्थात डिफेन्स रिसार्च डेभेलपमेन्ट अर्गेनाइजेसना दिनै सुपारसनिक मिसाइल एसिस्टेड रिलिज अफ टर्पेड' बेखौ जाफुंसारै हगारनो हानाय जादों होनदों, आरो बेखौ उरिष्यानि हुइलार इसलेन्डनिफ्राय हगारनाय जादों होनदों। बियो जोंनि भारतनि साफ्रोम मानसिफोरनि थाखाय गोग्गाथाव बाथ्रा। बेयो सानसेनि उनाव सानसे नोंथांमोना जायफोरा खौरां नायबाय थादों नुबाय थादों जानो हागौ, DRDOआ मोनफा मोनफा साक्सेसफुल मिसाइल टेस्ट खालामबोगासिनो दङ, आरो रेगुलार नायग्राफ्रा मिथिखाबायानो। आरो नोंथांमोना गोदानै फैदोंब्ला डिसक्रिपसनाव लिंक दं, बेयाव थांनानै नोंथांमोना नायना लानो हानाय जागोन। दा बेखिनिमोन, एसेनोसै, गोजोन्थों।